ओरै दं सानसुमा नै आं केमेरा हमना होदों बिनि फानखार भिडिअ खालामहैगोन स्टार्टिंआवनो सानसुमानि खर गिदिंनायजों बरायसैलै सानसुमा होदोलै माथो फार्स्टआवनो नुवाखै गाइस बेलाय माथो औ नै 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 नाय नै माबायदि नुवाखै ओइ स्टाफ मानिला आरोना होखावहैजोबसै नायलांबाय था गाइस नैबे बोराय रायजों Hey guys, welcome to Abie basumtary YouTube channel. बेसेबा गोबावनि उनाव दिनै एसे बराय हरलायबाय जों दा नै सानसुमा दङ बेजोंहाय पार्कआव भिडिअ खालामनो नागिरदों आरोना बे क'क्राझारनि सेक्रेटारि ओरैबायदि भिडिअ खालामगोन पार्कआव लावथिबो सिबखाजोबगोन आरोना नै लावथिबो लाखादों पाब्लिक रिलेसन बेबायदि सिबलांगोन ओरै सानसुमा दङ सानसुमा साइडनियावनो होनानै देखायदो जों नायलांनो हागोन आरोना बेबायदि होगोन बेबायदिनो होनो थांगोन आरोना नोंसोर नायलांबाय थादो बिराद इन्टारेस्ट जागोन आरोना माने टाउनाव पाब्लिक रिलेसन माने बाजा बाजा बारस्लाजोबनाय आरोना ओरै जा मानसिफोर दं आरोना नायलांबाय थादो नै जोङो बिफानि ग्लेमारजोंसो फैदों एबार बाइक स्टार्ट होनोसै नोंथांमोन नायलांबाय थादो आरोना मानसिफ्रा जा नायोब्रा हनै हलै ओरैहाय बरिया जायगाखा नै फैयै फैयै बेयाव मोनफैबाय नै सानसुमा जोंजोंहाय माबा पुलिस पइन्ट क'क्राझारनि नैबे थावरिफु दोनग्रा खाथियावहाय थावरिफु खाथियावहाय गारिखौ दोनबाय नै एबारनिफ्राय जायगा नाय लालांसै आरोना गोबाव जानायखाय भिडिअ रायलायनायानो जालायलांलालै जिखुनु जा नायलांबाय थादो आरोना औ साबिथाला आदसा फैयै दा ट्रेन साइटिङाव दङ नै ट्रेनबो लाखिनानै दङ ओमफ्राय नैबावहाय नै नैबे जायगायावहाय मोनसे सानसुमाया हलायनानै सिगांनि एग्जाम होनोबो आरोना ओमफ्राय माबायदि जायो नायग्रोगोन ना सानसुमा औ जा रिमोन ओंखायनो जास्ट ओरैनो नायनो नागिरदों आरो दे होनायलाय दे नै होसिगोन नायलांबाय थादो दे 1 2 3 जाया हो खादो एसे खेबलांसैब्रा नोंसोरखौ कलेजाव फैनाया बेरायफैसो नै थांथ' नै क'क्राझारनि ट्रेन स्टेसन थाबाय मेंग्लिजोब्बाय गासिखौबो देखायनो हायासै जों दा बेयावहाय माला हाबावगोन सानसुमा औ मोनबासो क्लिप लानोसै मानसिनि सिगाङाव बारनाय होनबानो थोसिगोन आरो मोनसे भिडिअनि जासिगोन आरो थांसिगोन ना मोननैसो लायसै थ' नैबेयावहाय माबा बारनो गोसोखांगासिनो आसला हनै सिख्लाफ्रा नैबे बिबारखौ फट' खेबदो आरोना Go! Wow!